মই মানে যোগদান কৰাৰ কাৰণটো হ'ল যিখিনি নেকি দেখা পাইছোঁ নীতি আদৰ্শ ভাল দেখি মানে ইয়াত যোগদান কৰিছোঁ আৰু गाव सासे बिजेपि कर्मी हिसाबै आङो बिथांमोननि नीति आदर्शखौ मोजां मोनाखै। বিজেপি দলক পদত্যাগ কৰি পেলাই আজি ইউপিপিএল দলত যোগদান কৰিলে যে কিহৰ কাৰণে কৰিলে? মই মানে যোগদান কৰাৰ কাৰণটো হ'ল যিখিনি নেকি দেখা পাইছোঁ নীতি আদৰ্শ ভাল দেখি মানে ইয়াত যোগদান কৰিছোঁ আৰু মই ক'ব লগা এইখিনি। আগতে কোনটো পদত আছিলে বিজেপি দল? মই বিজেপিৰ মানে 115 বুথ নং কমিটিৰ মই মানে মেম্বাৰ আছিলোঁ। মেম্বাৰ আছিলে? হয়। আপুনি হাত বিজেপি দলৰ কোন ক্ষতি হ'ব নেকি? ক্ষতি হোৱাটো মানে হ'ব পাৰে, ঠিক তেনেকুৱা মই চাওঁ কি হয়। মইতো ইয়াতো ইউপিপিএল দলত যিটো নেকি যোগদান কৰিছোঁ বহুতখিনি মানুহে দেখা পাইছোঁ আৰু BPF-ৰ মানে যিবিলাক নেকি হেৰি দেখা পাইছোঁ চবখিনি আমাৰ ইয়াতে যোগদান হৈছে ইউপিপিএলত। আজি বহুতখিনি মানুহ আজি 300জন মানুহ যিহেতু যোগদান কৰিছে সেই হিচাপে আমি ইউপিপিএল জয় হোৱাটো নিশ্চিত বুলি ভাবোঁ আৰু। ঠিক আছে। बिजेपि दलनिफ्राय गावनानै जिहेते दिनैनि दा समाव बे बेलायाव आङो इउपिपिएल दलाव जोगदान जाफैबाय। बेजों लोगोसे आं बेखौनो बुंनो सानो जे जाहाथे थांनाय बे 5 बोसोरावहाय जिगिता बिजेपि दलआ मावनाय दांनाय बे मावनाय दांनाय बेलायाव आङो जाहाथे आं बिथांमोननि मावनाय दांनायाव जाहाथे आं हाबजानाय मोनाखै एबा बिथांनि मोननि जि नीति आदर्श बे नीति आदर्शखौ आङो जाहाथे गाव सासे बिजेपि कर्मी हिसाबै आङो बिथांमोननि नीति आदर्शखौ मोजां मोनाखै। लोगोसे आं दिनै बिथांमोनखौ बेखौनो दुखु फोरमायनो लुबैयो जाहाथे बिथांमोना दिनैसिम जिखिनि माने एक्टिभ कर्मी एबा गोजाम कर्मी बे कर्मीखौ बिथांमोना दिनैसिम मोजां जोथोन लानो हायाखै। बे जोथोन लानो हायैनि बेलायाव दिनै गोबां बिजेपि कर्मी एक्टिभिटा पुराना कर्मीफोरा दिनै गावनो हमगासिनो दं आरो आं बेखौनो आंबो हास्थायो जाहाथे नैबे फैबाय थानाय इलेक्सनाव जाहाथे जेसेबां हायो आं दा बेसेबां जयनिं होनो हागोन आं बेखौ बुंनो हायाखै। निश्चय आंनि गोसोआव जिखिनि हास्थायनाय दं आं लाबोगोन लासै लासैनो। आं बांद्राय दा साननायनि बेलायाव आङो बिजेपिनि बेलायाव रावखौबो सोंखारिनो लुबैयाखै। जिहेतु नोंथांमोना बिजेपि गोनांना इउपिपिएल दलाव जयनिं जाबाय, जयनिं जानायनि बेलायाव बिजेपि दलआ गोबां खहा जागोन। आङो बेक्तिगत हिसाबै बिजेपि दलआ खहा जागोनखौ आं बुंनो थाङा। मानो होनबा गावबा गाव मोनसे साननाय थायो। बिथां जिहेते बारग' जोंनो थाफानाय रनेन्द्र नार्जारि EM सारखौ आं बेखौनो खावलायो जिहेते बिथाङा थांनाय जिबायदि समाव बिथाङा एक्टिभ कर्मी बिथांमोनखौ जिहेतु जत्न लायाखै आं बेखौ खावलायसोबावदों दिनैसिमबो जाहाथे बिथाङा मोजाङै सोलिनो हायो आरो जों जिखिनि खायसे मानसि लाबोनो हागोन आं बेखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं नाजागोन। आं गिबियावनो गोजोननाय फोरमायगोन मानो होनबा बिराद खुसि आं दिनै जितु रायजोनि माने अननाय जितु जोंनि रायजोनि समागम जितु मोनबा प्राइमारिजों जानाय जितु मेल बेयाव दिनै नुनानै ओरैबायदि माने आं खुसि जादों जे एबार सुक्लाय सेरफां समस्तियाव प्रदीप नार्जारि माने बिथाङा बिपुल भटआव देरहानाया रोखा जाबाय। ओमफ्राय आरो मोनसे खोथा दिनैनि जितु प्रग्रामावनो माने बरबथार एरियानिफ्राय मरिपारा एरियानिफ्राय जितु माने बुथनि बिजेपि दलनि बुथनि जिखिनि सोद्रोमाफोर दङ बिथांमोना दिनै 350 जन फैनानै आरो दिनै जोगदान जादों। बेनिफ्राय बुजिनो मोनो जे एबार सुक्लाय सेरफाङाव प्रदीप नार्जारिया देरहागोन आरो बिजेपि दलआ 0 जाना थांगासिनो दङ दिनैनि थारिखआव। जिहेतु दिनैनि सानाव जितु हाग्रामा महिला बिथाङाबो जितु फिसायख'थिनि फोसावदिं मेल खुंदों सुक्लाय सेरफाङाव बिथांमोननि खामानि मावबाय थादों। बिथांमोनाबो गावसोरनि दोलोनि जिखिनि सिस्टेमाव बिथांमोना मावबाय थादों। खिन्थु जोंबो दिनै इउपिपिएल दोलो हिसाबै जोंबो जोंनि सिस्टेमाव मावबाय थादों आरो दिनै मोनसे खोथायानो दिनै गामि गामि माने गोसारदों बा सुपा गोसारदों जे एबार प्रदीप नार्जारिखौनो जों देरहा होगोन। बिथाङा सासे गोख्रों माने दैदेनगिरि, बिथाङा सासे लेखा गोरों दैदेनगिरि। ओंखायनो एबार रायजोफोरा माने बेखौनो सायख'ना लादों जे एबार माने प्रदीप नार्जारिखौनो देरहा होगोन होननानै थांखि लानानै दङ।